তিয়াरि माइरां बसंनि बागै गोथै माइख्लायदे बारगै रेखाथिनि তিয়াरि माइरां नोंबा निनि लाइबुमा निनि कथमा निनि कुंचुकमा नुं न कादुलखा नुं न काफाइखा सेलेंमा सिंसा खुक्तै साबनि सागु मुसु अ मांपलिबा रोजा रोजा बिसि गोरोंगै साकनि सिनि मुंति साइ नारुकनाय बानासे बर सगैन तियो कचक मां सकच वाख सकचक तै सेराय मुं रोजाते नादे नायखा बावान सुकमा कुथुक वाय साफानो बियां सगैन सालसा तियो कचकै सकफाइनाय बसंयाचों दाङाय मा दाङाय फा फोरोंकलांमा कक बिति खरगतैयै रोजा रोजा बिसिनि लामा हिमततै साकनि सिनि मुं रमै नारुगै सें बादुखुं थोंमां हानो कबागै नारुकनाय बसंसेचों मुघल पाठान साबनो मेचेन यातनखा कुसुं कुसुं याकुं कायसनै बानाति साजाक चिनि तापुपति साजाक तंखु गोबा कचै बैनि नुखुङो कावै तंथाय बिवै मुक्ति सकरियाचों खायरकना गोरों जोंनो से गुसुङो बै रोजा रोजा बिसिनि कथमा पगै रांचाक माइख्लायो याकरै बेरा खातिनि अ তিয়াरि माइरां सुक्लायसिदि चुचु बरानि स्राय मुं कफाजाक निनि तमुंनो गोथार मुक्ति बाय हामजाकमा तै खराय मुंबाय।